बिटिआरनि खोलाहा दरं, कामरुप, नलबारि, बरपेटा, बङाइगाव, धुबुरी बे खोलाहा 94 डिस्पुटेड 2003 नि BLT एकर्डनि समाव जे 95 डिस्पुटेड दंमोन बिनिनो 94 जोङो सेलेक्ट खालामदों। मोनसे गामियाव अलरेडि हाबखाबाय। दा बेखिनि टटेल 628 खौ जोङो जमा होनानै एनादार जि माने इनक्लुजननि जि खामानि बेखौ स्पिड आप खालामनांगौ होननानै जों खावलायदों। 5.3 आव जोंहा फरेस्ट राइट एक्टनि गेजेरजों सनितपुर, बिश्वनाथ, हजाय, कार्बि आंलं आरो गवालपारानि बर'फोरनि हा हु मोननायनि जि बाथ्रा बेखौ लानानै जोङो डिटेल डिसकास खालामदों आरो बेखौ कन्टिनिउ खालामगोन होननानै बुंदों। मैया दुलाराय बर' फरायसा आफादनि सा 10 मोनसे डेलिगेसन टीम आसामनि गिबि मन्त्रि मानगोनां डक्टर हिमन्त बिश्व शर्मा, आसामनि मन्त्रि उरखाव ब्रह्म आरो लोगोसे मन्त्रि रनज पेगु दंमोन, डक्टर रनज पेगु, लोगोसे चिफ सेक्रेटारि, एडिशनेल चिफ सेक्रेटारि, प्रिन्सिपाल सेक्रेटारि गासै डिपार्टमेन्टनि आरो ADGP दङमोन। गासै गभर्नमेन्टनि फुल टीम 2020 नि जि बड' पिस एकर्ड बे गोरोबथानि 3.1 निफ्राय जागायनानै 10.2 सिम जिखिनि जोंनि दफाफोर दङ बिनि सायाव कमप्लिट रिभिउ मिटिं जायो आरो बे रिभिउ मिटिंआ प्राय 1.5 घन्टा 6:30 बाजारनिफ्राय 8टा बाजासिम सोलिदों। गाहायै बे डिसकासननि गेजेरजों जि 41 आरो 19 60खान गामि मैया फाइनाल अर्डार WBD डिपार्टमेन्ट आरो दाख्लैबावै GAD डिपार्टमेन्टनिफ्राय ओंखारबाय राज्यपालनि नटिफिकेसना, बे 60खाना कमप्लिट जाबाय। एनादार जोंनियाव 628 गामि दंबावो। 305 माने FRC भिलेज आरो माखासे रेभिनिउ भिलेज आरो माखासे जोंहा माने फरेस्ट भिलेज, लोगोसे बिटिआरनि खोलाहा दरं, कामरुप, नलबारि, बरपेटा, बङाइगाव, धुबुरी बे खोलाहा 94 डिस्पुटेड 2003 नि BLT एकर्डनि समाव जे 95 डिस्पुटेड दंमोन बिनिनो 94 जोङो सेलेक्ट खालामदों। मोनसे गामियाव अलरेडि हाबखाबाय। दा बेखिनि टटेल 628 खौ जोङो जमा होनानै एनादार जि माने इनक्लुजननि जि खामानि बेखौ स्पिड आप खालामनांगौ होननानै जों खावलायदों। बिथाङा मोननैसो टेकनिकेल उसुबिदानि बाथ्रा बुंदों, टेकनिकेल माने मेटारनि बाथ्रा बुंदों, उसुबिदानि नङा। आरो बे टेकनिकेल मेटारखौ रिजल्भ खालामनायनि गेजेरजों पलिटिकेल लेभेलाव मानगोनां जयन्त मल्ल बरुवा आरो पीयूष हाजरिका बे सानैनो दायित्वखौ न्यस्त खालामदों। बिनि गेजेरजों गामि सोनायनि प्रक्रियाखौ कन्टिनिउ खालाम होननानै बुंदों। आरो जों कुनु कारनाव जोङो माने लेहेम जानायखौ जोङो माने कुनु कारनाव लुबैया, बे स्पिड आप जानांगौ। बेजों लोगोसे जोंहा 60खान समस्ति बारायनांगौनि बेलायाव WBD डिपार्टमेन्ट, हम डिपार्टमेन्ट, गभर्नमेन्ट अफ इन्डियानो बिथांमोना लिरहरबाय आरो बे 60खान माने एक्सपानसन अफ माने सिट एन्ड डिलिमिटेसन अफ माने बिटिआर बेखौ खालामनायनि उनाव आल्टिमेटलि बिटिआर काउन्सिला मोनसे मर्यादा मोनगोन। दा बेजों लोगोसे माखासे बेयाव दफा दंबावोमोन कार्बि आंलंनि इसु, बेखौ रिजल्भ खालामनायनि फाइनाल स्टेजाव दङ होननानै बिथाङा बुंदों। हम मिनिस्टार अमित शाह बिथांजों रायज्लायदों, कार्बि काउन्सिलनि चिफ तुलिराम रंहां बिथांजों रायज्लायदों, माखासे कार्बि लिडार सिनियर लिडारफोरजों बिथाङा सावरायदों होननानै जोंनो फोरमायदों। 5.3 आव जोंहा फरेस्ट राइट एक्टनि गेजेरजों सनितपुर, बिश्वनाथ, हजाय, कार्बि आंलं आरो गवालपारानि बर'फोरनि हा हु मोननायनि जि बाथ्रा बेखौ लानानै जोङो डिटेल डिसकास खालामदों आरो बेखौ कन्टिनिउ खालामगोन होननानै बुंदों। NGT नेशनेल ग्रिन ट्रिब्युनेलाव दिलीप नाथ बिथाङा केस होनानै दोनदों, खिन्थु होनायनि खामानिया कन्टिनिउ जागोन। आरो बिश्वनाथाव 1719 जि लास्ट स्टेज दङ बेखौ कमप्लिट खालामनो थाखाय DCखौ चिफ सेक्रेटारिनि गेजेरजों रायज्लायनो खावलायदों आरो सनितपुराव जेसेबां हायो 1300 दंबावो बेखौ होनो थाखाय बिथाङा डाइरेक्सन होदों। फारसेथिं बर' कसारि काउन्सिलनि जि समस्ति डिलिमिटेसन आरो गामि नटिफिकेसन बे बेलायाव राभासन काउन्सिलाव एसे जेंना नुजादों।
बिनि थाखाय आरसु एबसु जयेन्ट डिसकासन खालामनायनि खोथाखौ मैया सिद्धान्त लानाय जादों आरो बिथाङा टंकेश्वर राभाजोंबो डिसकास खालामगोन होननानै बुंदों एमिकेबल सलुसनखौ जों लुबैदों जाहाथे बर'नि अधिकार राभानि अधिकारा बेयाव इन्टेक्ट थायो ट्राइबेलनि अधिकारा दा बे गासै खोथाखौ रायलायनायनि उनावबो 6.3 बिटिआरनि सुक्ति बायदियै स्कुल प्रभिन्सियेलाइजेसननि जि मेटार दङमोन कलेजखौ 10 खान खालामबाय कलेजा दंबावो हाई सेकेन्डारि हाई स्कुल एलपि एमइ दङ जों बुंदों जे ब्रह्मपुत्र गेस्ट हाउसआव 2023आव जि मेटारखौ बिथाङा कमिटमेन्ट होदोंमोन हाई स्कुल आरो हाई सेकेन्डारिखौ खालामनानै एलपि एमइखौ खालामहैनायनि बाथ्रा बेखौ कारजकरि खालामनो थाखाय बिथांखौ खावलायदों बिथाङा बुंदों